बाक्सानि नावपतायाव लाजिनांथाव जाथाय दै गुसु नागिरना थांनाय उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार गलायावनो सोमोन्दोनि सासे लांसुनिया बे खामानिखौ खालामदों। दुथां लांसुनिया गेलामाल गलादार बुद्धेश्वर उजिरा पस्क' आयेनाव खादों बुद्धेश्वर उजिरखौ आरो 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामो 52 बोसोर बैसोनि बुद्धेश्वर उजिरा। जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नावपतायाव सासे बर' सुबुङा सासे हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामबाय, बिनि सायावबो सावरायगोन आरो बिनि सिगांनो माखासे आपडेट दङ, बे आपडेटखौ जोङो होनि। अब्ला नोंथांखौ बयखौबो बरायबाय। अब्ला गिबियावनो दङ सासे सिख्लाया न'खरनि मानसिफोरखौ नेवसिनानै गुबुन कास्टनि बा गुबुन जाथिनि बा गुबुन हारिनि सासे सेंग्राजों गोसो थोलायदोंमोन आरो गोसो थोलायखांनानै बिसोर जुलि जादोंमोन। नाथाय जोबथायाव फिसाजोखौ न'खरनि असे बिमा बिफा आरो फंबाया इनाय बुथारबाय। दा बे जाथाया गोबां जायो, जोंनि आसामाव जाया बे जाथाया बांसिनानो। बेबायदि जाथाया गुबुन रायजोफोराव बांसिन जायो। बे जाथाया जादों गुरुग्रामाव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ गुबुन हारिनि सेंग्राजों गोसो थोलायनानै जुलि जानायनि जाहोनाव सिख्लानि बिफा, सिख्लानि बिमा आरो सिख्लानि फंबाया सिख्लाखौ बुथारदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय अनजालि। अनजालिनि टाइटेलखौ होनाय जायाखै। अनजालिया सन्दीप मुंनि गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जादोंमोन। बेनिखायनो हारिया बदनाम जानायखाय आरो न'खरा बदनाम जानायखाय लासिं सिं मोननानै गावसोरनि असे फिसाजोखौनो इनाय बुथारबाय। उनाव बुथारग्रा अनजालिनि बिफा, बिमा आरो फंबाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय बा गावसोरनि फिसाजोखौ बुथारनायफोरनि मुङा जाबाय कुलदीप 44 बोसोर बैसोनि, बे जाबाय असे बिफा, रिंकी 42 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिमा आरो फंबाय कुणाल 20 बोसोर बैसोनि। दा बिदिनो गोबां सोमोनांथाव जाथाय जायो। बिसोरनि माखासे हारिफोरा गावसिनि हारिनि मानसिखौ गुबुन हारिजों जुलि जानायखौ लुबैया, मोजां मोना आरो सहायनो हाया। मानोना गोबां बदनामनि खोथा दङ। हारिया बदनाम जायो, न'खरा बदनाम जायो, बाय बागिफोरा बदनाम जायो। दा बेनिखायनो बिसोर बेखौ सहायनो हायियाव गावसिनि बदनाम आरो गावसिनि माखासे नेमखान्थिखौ सिफायनायनि जाहोनाव गावसोरनि असे फिसाजोखौनो बुथारबाय। बेबायदिनो गोबां सोमोनांथाव जाथाया जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव जायो। बेथ' थांखांबाय, बेथ' बुथारजाखांबाय, गैला। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। दा बे जोबखांबाय, अब्ला नोंथांमोना बेखौ खोनासंदो। गोबां लाजिनांथाव जाथाय बियो, बेखौ खोनासंदो। बाक्सानि नावपतायाव लाजिनांथाव जाथाय दै गुसु नागिरना थांनाय उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार गलायावनो सोमोन्दोनि सासे लांसुनिया बे खामानिखौ खालामदों। दुथां लांसुनिया गेलामाल गलादार बुद्धेश्वर उजिरा पस्क' आयेनाव खादों बुद्धेश्वर उजिरखौ आरो 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामो 52 बोसोर बैसोनि बुद्धेश्वर उजिरा। गलादार बुद्धेश्वर उजिर मुंनि सासे दुथां सुबुङा बे जाथायखौ खालामदोंमोन। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मा जामारखो जोंनि सुबुं माहारिया हिन्जावसा गथ'फोरखौ जिनाहारि खालामनो नागिरनाय आरो आइजोफोरखौबो जिनाहारि खालामनाय, ट्रेन स्टेशनाव जिनाहारि खालामनाय, ट्रेनाव जिनाहारि खालामनाय, गोबां जाथाया जागासिनो दङ। दा नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोसे आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ जोंहा एक्स इन्डिभिनि बाख्नायजाथाव खामानिफोर, जेरै ड्राग्स हमनाय, ड्राग्स जाग्राफोरखौ बुजायनाय, बेबायदि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो लोगोसे देहा फालांगिरि खालामनाय, देहा बायग्राफोरखौबो नोजोर लाखिनाय, बायदि बायदि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा बेनि गेजेरावनो गोबां रायजोफोरा मोजां मोनदों आरो माखासे सासे सानैया मोजां मोनाखै। बेनि गेजेरावनो साफा सानै ओरैबायदि माखासेफोर दङ, बिसोर ओरैबायदि कमेन्ट हरो कमेन्ट बक्सआव, बेबायदि खामानिखौ सापर्ट होआ। आरो जायफोरा सापर्ट होआ बिथांमोना कमेन्टबो हरनाङा। आरो कमेन्ट हरनो गोसो गैयाब्ला सिरि थाबाय था, मालायखौ जेबो एगारनाङा। जुदि गावसिनि न'खराव जायोब्लासो मिथिगोन। दा बिदि जाथाया नोंथांमोननि न'खराव जायफोरा बिदि हरो बिसोरनि न'खराव जायोब्ला बिथांमोना मिथिगोन, खर' हमनांगोन आरो बिथांमोननि सापर्ट नांगौ जागोन। दा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरजाया। दा जायफ्रा बिदि बुंहरदों बेबायदि बुंहरनाङा, बेबायदिखौ नोंथांमोना दा बुंसै जायफ्रा बिदि बुंहरो। दा जियानो जादोला बिदिनो गोबां बाख्नायजाथाव जोंहा खामानि मावगासिनो दङ, हाबाफारि लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंहा नैबे इलेक्सननि सायावबो गोबां निउसनि गेजेराव सावरायगासिनो दङ। जेरै जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफ्राबो हेंथा खालामदों बे इलेक्सन खालामनो नागिरनायखौ। नाथाय गोदोनि समाव जोंनि बर' हारिखौनो बर'नि जायगायाव इलेक्सन खालामनाय समाव दैदेनगिरिफ्रा बहा थांदोंमोन बेखौ आं मिथिला।
जुदि मिथिगौ आं बेखौ सोंथि खालामो नैबे कमेन्ट बक्स दं नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दा गुबुन हारिखौ इभिक्सन खालामनो नागिरदों नाथाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनि बर' दैदेनगिरिल' नङा, जेरै MP नब कुमार सरनिया बिथाङाबो इभिक्सन खालामनो नागिरनाय जायगायाव थांदों आरो गोबां बेबायदिनो असमियाफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे बर'नि दैदेनगिरिबो थांदों। दा बेखौ आङो गोबां साननो गोनां बाथ्रा बायदि सानो, नाथाय जोंनि बर'फोरखौ इभिक्सन खालामनो नागिरनाय समाव फैयाखैमोन, बेबायदि खौसे जायाखैमोन। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा बुंहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो, बे मोनसे जोबोर सोमोनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा आरो जोबोर गिदिर सोंथि। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे निउसफोरा, फोसावनो गोनां खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।